नै लोगोफोर भैरबकुन्द'आ केनसेल जाबाय जोंहा फुलबारियाव थांनानै भिडिअ बानायहैनोसै संनानै खावनानै लाजोबथारबाय बेदरफोरखौ कुकारफोरावहाय देलायबाय गुजा फोनबाय नै जोंहा भिडिअ बानायनोसै नै जोंना थाराव थांनोसैलाय जोंहा जोंहा पिकनिकआव थांनोसैलाय मानसिफोरा भैरबकुन्द'आव जोंना लांदां गारिबाबो फुलबारि हाजोआव गाखोनो हायो जोंनि गारिया नाय थालांगोन दैया गोलैलायबाय नै गथ'खौ हमनोङा गावसो हमदों गावखौसो जों ओंखारनोसै फाग्ला सेन्सार खालामगोन जों ओंखारनोसै आयै नै नायलाय जोंना गारिया इसर लांलै इसर जोंखौ हाजोआव सजाव फुनबार सजाव लांबायलाय जोंनि गारिया आयै लांबाय हाजोआव लांबाय मानसिबां मोजां गारि आङो बोराय जाबाबो बे गारिखौ फानला सानु गिमप्लाया फिसाजोखौ हमनांगौ गाहासो जि हमनानै थोर जालायदों ओमफ्राय फिसाजो फिसालाङा थैगोनसो लाबोजोबदो सिन्थायानो गैया ओंखाम लाबोजोबदो दालाय मा जागोन दानो जाग्रोखागोन ना उनाव मोसाखांनानै जागोन सफैबाय नै लोगोफोर फुलबारि गार्डेनावहाय हाजोआव मानखोबाय जोङो नै फैबाय नै लोगोआ थांबाय नै बिबारफोरा जा मोजां बारगासिनो बैथिं थाबोजोब्बाय बिबारफोरा आङो बिबार बारियाव लोगोफोर नै गथ'फोरनि थाखाय मोजां आरोना फुलबारि गार्डेना बेनिखायनो दिनै स्पेसियेल आङो आंनि गथ'फोरनि थाखाय फैदों आरोना गेलेनो थाखाय नै सुइं दङ सिस' दङ ब्रिज दङ अनेक दङ आरो गेलेनो थाखाय गथ'फोरनि थाखाय बेनिखायनो आङो लानानै फैदों दिनै फेमिलिनि थाखाय सम होनाय जाया नालाय ओमफ्राय दिनै फैदों आरो नै समायना फुलबारि गार्डेना नोंथांमोनाबो गथ'फोरखौ गेलेहोनोबा लाबो आरो नै मोजां Cesal? Wow! Hi! Is it fun? Wow! Huh? Hey! Nice! Masih rese Ayo, gulis selabai. Ayo. Sepai selabai नोङो. Pasti गाज्रि नोङो सेस फाइन लाजासिगोन नोङो. बिबार बारसे खानायावनो 1000 खा नोङो बिखौ सिफायबाय आयो. आं गाखोनोसो नागिरदोंमोन आं गाखोफायाखै. नोंनो होजोबनांगोन फैसाखौ दा. आं सेफायखायाखैबो गाखोखायाबो नोंनो होनांगोन. 1 2 3 4 लेखा जोबबाय 5 6 7 जारौ खावलाय नोंनि महर गोसा
स्लिम स्लिम फिगार नोंनि बोनानै लांग्रा नै लोगोफोर फुल फान इन्जय केबिन लाबाय नै जोङो दायो ओंखाम जानोसै बेदर जानोसै माबा माबि जानोसै खोन्थाजोबा खिनाय जागोन कुकार गंसेयाव बेदर कुकार गंसेयाव ओंखाम जोसा ओंखाम ओमफ्राय बेयावहाय सालाद लांबावदों बे डिस बे संख्रि गिलास थागोन बे बानलु ना एवनाय नै बे प्लास्टिकआव साना दं साना बेयावहाय मैगं गोथां दङ बेयावहाय गथ'फोरनि थाखाय बेदर ओंख्रि दङ ओमफ्राय नैबे दुन्दिया बाथोन यामि यामि लोगोफोर नै जोंना नायलाय नै मा जादों जोङो नै मैगं गोथां लोगोफोर नायलाय नै दाउ बेदरखौ माबायदि सङो आङो नै नारेंखल पियास बेबायदि मसला बानायनानै संनानै लाबोबाय मोनसेल' ग्रेभि ओमफ्राय सालाद लाबोबाय मैगं गोथां लाबोबाय दुन्दिया बाथोन लाबोबाय जाबाय दा जाबाय नै लोगोफोर मोसानो रोंखायो मै आंनि बोराय खानाय गोनाङा बेनि क्लासनि लोगोफोरा थांजोबदों न'नाव दायो टाइम थानानै होखानांगौ माने बिसोरो दायो सोलोंनाय टाइम खाना बे फुलबारि गार्डेननि अनारखौ नोंथांमोना दिनैसिम लोगो मोनाखै जानो हागौ दिनै आङो नोंथांमोननो फाइनेलि दिन्थिगोन अनारा दङ आंनि खाथियावनो गसंनानै नै आङो दिन्थिनोसै नाय बेसेबां मोजां फुलबारि गार्डेना नाथाय अनारखौ नायनो लुगैयो गोबां सुबुंफोरानो बुङो आरो नायनो लुगैयो नै ओमफ्राय आंबो नायनो लुगैनानै दङमोन दिनैहाय फाइनेलि लोगो मोनबाय नै अनारा बिथाङा नै खुलुमबाय सार खुलुमबाय नै ओमफ्राय नोंथांनि मुङा आंनि मुङाथ' मा बुंगोन नोंथांनि मुङा ना मा अबिनाश दैमारि अबिनाश दैमारि ओमफ्राय नोंथाङा अबाव थायो आंथ' उदालगुरि थायो उदालगुरियावनो थायो आरो ना ओमफ्राय बेबायदि एसेबां हाजो एरियायावहाय बेबायदि पार्क बानायनायनि प्लेनिंआ माबायदि माने खर'आव फैखो माबायदि माने मेलेमाव फैखो थारमाने गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ मोजां मोनदों आंनि इसाखौ सोंनायनि थाखाय थेंक इउ होनब्ला गिबियावनो आङो मोनसे थालिरनि आबाद मावोमोन बेवहाय आंहा थालिर आबाद दंमोन आरो दाउ बोरमा मोसौ बिदि बायदिसिना दंमोन आरोखि दा बेयाव सानबाय आङो मोनसे आबाद मावनायावहाय गोबां मानसि फैयो निस्सय बेयाव बिदि बनाय आं बिनिफ्राय जागा नागिरबाय आङो जागा नागिरै बाय लाखआव नैबे बुस्थुखौ मोन्दों बेखौ एक्स एनडिफोरा लादोंमोन आरो बिथांमोना आङो दान होना लादों जे नोंथाङा समाजनि खामानि मावो होननानै बिदि आंनो दान होदों आं बे हाखौ दायो बिसोरनिफ्राय आं दायो लानानै बिदि दायो बिदिनो माने एग्रि आबादारि माने जों बिदि आबाद मावगासिनो दङ आरो बेवहाय जोंहा मेनलि आबादानो जोंहा मेन माने थांखि